गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो नैबे समावहाय आङो जोंनि सुक्लाय सेरफांनि औबारि थाइगिर दैसा गामियाव दंफैयो। बिनानाव मा मुं होनदोंमोनलाय? लैथोस्रि बसुमतारिनि न'खराव। बिनानाव लैथोस्रि बसुमतारिया दाख्लै बावै आसाम पुलिसनि कामान्ड'आव क्वालिफाइ जानो हादों। दा नैबे समावहाय दान्दिसे मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ लानो थाखाय आं सानदों नैबे भिडिअनि गेजेरजों। दा नामखौ बुंनायजों लोगोसे थं लोगोसे क्वालिफिकेसनखौ बुंनो थाखाय आं खावलायबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा लैथोस्रि बसुमतारि, गामि थाइगिर दैसा। आं BSc पास खालामबाय। ओमफ्राय क्वालिफिकेसनखौ बुंबाय ना? औ। नोंसा आफानि मुङा? जोंहा आफानि मुङा सुरेन बसुमतारि, आइनि मुङा रानि बसुमतारि। ओमफ्राय नोङो बिदा फंबाय बिब' बिनानाव? जा आब' खानै आरो बिनानाव खासे फंबाय खासे दं। फंबाया मा फरायदो दा? फंबाया हायार सेकेन्डारि फरायगासिनो। ओमफ्राय फंबायनि उनावथ' गैला? गैला। ओमफ्राय आब' दंना? औ, आब' खानै दं। आब'मोनहा मा फरायनाय? आब' खासेया हाबा जाबाय आरो आब' खासेया ओरैनो BSc पास जाना दङ। BSc पास जाना दं आरो। दा नोङो बे आसाम पुलिसनि कामान्ड'आव उथ्रिसार जानो मोननानै माबायदि मोनदों? बहुद गोजोननाय नांदों। सरकारनिसिम माबाफोर साबायखर बावनो लुबैयो ना? आं सरकारनिसिम बेखौनो बुंनो सानोदि जिहेथु रां लायालाखैनो बिसोरो ओरैनो मोनसे माबा राहा होदो। बिनि थाखाय गोजोननाय थाबाय। थिगानो दं दे। ओमफ्राय नोङो जि मोनसे माबा साक्सेसखौ नों दिनै एचिभ जाबाय, बे एचिभ जानायाव गोजोननाय दङ ना? गोजोननाय दङ। गोजोननाय दङ? थिगानो दं दे। ओमफ्राय फैगासिनो थानाय इयुन जोलैफोरनो माबाफोर मेसेज होनो सानो नामा? आं बेखौनो मेसेज होनो सानोदि बिदिनो हदाय प्रेक्टिस खालामबाय थाबा सानसे जाफुंगोन आरो। बिदिनो सान बेलासे फुं बिदिनो खारबाय था, मेंनाय बानायखौ दोनथ'नाबाबो बिदिनो खस्थ'नि फिथाइखौ उनाव मोनगोन आरो। ओमफ्राय LP माने गुदि फरायसालिखौ बबे गुदि फरायसालियाव फरायदोंमोन? LPखौ गामियावनो फरायदोंमोन। गामियाव? गामिनि सरकारि गुदि फरायसालियाव ना? मा फरायसालिनि मुङा? सपुर औबारि। ओमफ्राय ME स्कुलखौ? ME स्कुलखौ बाङालिपारा स्कुल। मिडियामा? मा मिडियाममोन? बर' मिडियाममोन। बर' मिडियाम। ओमफ्राय हाइ स्कुलखौ? हाइ स्कुलखौ बेयावनो बाङालिपारा स्कुलावनो। बाङालिपारा स्कुलावनो। ओमफ्राय मेट्रिकखौ मा डिभिजनाव पास जादोंमोन? मेट्रिकखौ सेकेन्ड डिभिजन। बेसेबां पारसेन्ट? 57%। 57%। ओमफ्राय हायार सेकेन्डारिखौ? हायार सेकेन्डारिखौ टंला अरुनदय कलेजाव फरायदों। बेसेबां पारसेन्ट लाना उथ्रिसार जाखो? 49% बेयाव। 49%। ओमफ्राय डिग्रिखौ? डिग्रिखौ गरेस्वर कलेज। गरेस्वर कलेजाव। दा मिजिंथिबाय जाहाथे नोंनि फैगासिनो थानाय बै साख्रि जिउ, सार्भिस लाइफ, बेयो मोजाङै मोजां रंजानाय थामहिनबा इन्जय खालामजानो मोनगोन। आरो नोंनिसिम गसाइयाबो जाहाथे मोजां बोर सारस्रिहरो, बिनि थाखाय आङो आर'ज गाबबाय। नोंसा आफानो होलाय माइक्र'फनखौ। नोंथाङा नोंथांनि फिसाजोनि साक्सेस जानायाव माबायदि सानदांथि जादों? आंनि फिसाजो आसाम कामान्ड'खौ क्लियार खालामनो हानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो फिसाजोआ हानायमानि खस्थ' खालामदो, हानायमानि खस्थ' खालामनायखायसो बेयो उथ्रिसार जानो हादों। आं बेखिनिखौ बुंनो सानो।
माबाफोर फोरमायनो गोनां बाथ्रा दंबावो नामा? फोरमायनो गोनांथ' दोङोमोन दा आं इसिबांबो बुंनो हाया जाहैबाय नालाय बुंफेरथाराखै थेवब्लाबो जे जिबिलाक हौवासाफोर दङ हिन्जावफोर दङ हौवासाफोर हिन्जावफोर दङ बिसोरबो बेबायदिनो खस्थ' खालामोबा बिसोरबो उथ्रिसारनो हागौमोन आं खस्थ' खालामजानो बिसोरखौ बहुद लुबैयो नाथाय बिसोरो खस्थ' खालामनो बायो ओमफ्राय नोंसा आइनो होलाय माबाया नोंथांनि फिसाजोनि साक्सेस जानायाव जाफुंसार जानायाव माबायदि सानदांथि जादों गोजोननाय मोनदों ना गोजोननाय मोनदों ना गोजोननाय मोनदों थिगानो दं ओमफ्राय नानिखौ फोरोंनायाव माबायदि दुखु दाहा सैनांनाय बिनि सोमोन्दै एसे बुंगोन रोंनाय नङा खोमालै आं जेबो बुंनो दे नानिनो होफिनदो होमबालाय दा नानिनि केरियार दानायाव जालांनाय माखासे खस्थ' बिनि सोमोन्दै बुंनो थाखाय आं खावलायबाय दे खस्थ'लाय एसेबाबो जायो खस्थ'लाय एसेबाबो जाखायो गासिनियावबो दा हाइ स्कुल लाइफआव माबायदि जेंनाजों नोङो मेट्रिक परिखाखौ होनो नोङो साखाफारा जादोंमोन जोंनि हाइ स्कुलाव साइन्स मेथ्सफोरनि टिचार गैयामोन बिनि थाखाय जोङो क्लासबो बारा मोनामोन ओमफ्राय बिदिनो जोङो नाख'टाफोराव थांनो गोनां जायोमोन आरो टिउसन लानो थाखाय ओमफ्राय होमबाबोदि नोङो बे खस्थ'नि गेजेरजों दिनै बिसिम सफैनो हाबाय बेयाव नोंहा गोजोननाय दं नङा होमबा ओमफ्राय लाइफआव कामान्ड' जानायनि मोनसे सिमाङा दंखायोमोन नामा दङमोन बेलेग माबा मोनसे टारगेट दंबावोमोन टारगेटआथ' जेबो गैयामोन आं डिफेन्स लाइन जानो थांनो गोसोमोन आरो दा होमबा जोबोर गोजोननाय थाबाय बिनानावनि बे जाफुंसार जानाया जोंनि गोग्लैसोनाय समाजनि मोनसे थुलुंगानि फुंखा जानानै थागोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाहैबाय लोगोसे नायगिरि बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे नोंथांमोना शेयार खालामो लाइक खालामो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामो जाहाथे बे भिडिअ'आ जोंनि गोग्लैसोनाय गामि गोथौफोराव एबा गोग्लैसोनाय समाजाव सहैनानै थुलुंगानि मोनसे फुंखा जायो थुलुंगा होनो हायो बे मिजिंखौ आसा खालामनानै नोंथांमोनखौ जाहाथे शेयार खालामलायो लाइक होलायो लोगोसे कमेन्ट खालामो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामो बिनि थाखाय आं खावलायबाय दिनै मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों दे